हेलौ लोगोफोर बड'स अफ इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आं मोनसे मोजां कन्टेन्ट लाना फैदों बेनो जाहैबाय अरुणोदय स्किमनि फैसाया हाबदोंना हाबाखै आरो लिस्टखौ माबोरै नायगोन आरो नोंथांमोना कमप्लेन होनो हागोन ना हाया आं नोंथांमोननो गासैखौबो स्टेप बाय स्टेप खिथालांगोन लोगोफोर नोंथांमोना थारैनो कमप्लेन होनो हायो एबा साजेसन होनो हायो जे नोंहा मानि लिस्टआव फैयाखै एबा मानि थाखाय हाबाखै फैसाया दा बेखौनो आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगोन बेनिखायनो भिडिअखौ धैर्य हमनानै गासैखौबो नायलांजोब नोंथांमोना नायलाङाबा आन्दायनो हागौ स' बेनिखायनो नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायलांदो दा खोथाया जाहैबाय लोगोफोर बिटिआर लेभेलाव फैसाया खायसेना हाबाखै जेरै उदालगुरि बाक्साना लिस्टआ फैयाखै चिरां क'क्राझारना फैबाय आरो चिरां एबा क'क्राझाराव गासैबो मोनजोबाखै बिनि गोबां कमेन्ट फैगासिनो दङ दा मानो मोनाखै मा जादों आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ लाबोदों बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिमल' नायलांदो दा बेनिखायनो जों फैनोसै अफिसियेल वेबसाइटआव दा बेवहाय फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस मोनखायो बेखौ मिथिखायो दानिया जों टटेल बेनिफिसारिस नायोबा नै लोगोफोर 17 लाख्स मोनबाय नोंथांमोना नुनो मोनदों 17,99,253 गासैबो लिस्टआ ओंखारबाय नाथाय बाखि ओंखारथ'वाखै दा नोंथांमोना स्टेटास नायनोबा भिउ स्टेटासआव थांनानै नायनांगोन आरो ओमफ्राय नोंथांमोना कमप्लेन होनोबा कमप्लेनाव थांदो बिनिफ्राय नोंथांमोना साबमिट बेहाय ग्रिभेन्स मोनदोंना बेहाय होयोब्ला नोंथाङा मा जादों नोंनि माखासे प्रब्लेमखौ नोंथाङा रिपर्ट होनो हागोन जे नोंनि नामा एबा लिस्टआ मानो फैयाखै नोंथांमोना बेहाय जेरै कमप्लेन होनो गोसो बेबायदि होनो हागोन एबा नोंथांमोना साजेसन लानो हागोन बेखौ जों उनावहाय नायगोन आरोबाव नोंथाङा जुदि क'क्राझारनि एबा चिरांनिबा नोंनि लिस्टआ जुदि फैयाखैब्ला जुदि गुबुना फैबायब्ला नोंना मानो फैयाखै नोंथाङा नैबेहाय नायनो हागोन स्टेटासखौ नायनो हागोन डाइरेक्ट नामखौ होनानै आरो जुदि नोंथाङा जुदि बिदि प्रब्लेम जादोंबा नैबेहाय नोंथांमोना साबमिट होनो हागोन एबा कमप्लेन होनो हागोन एबा साजेसन लानो हागोन आरो मानो हाबाखै दा जों गिबियावनो जों स्टेटासखौ नायग्रोनोसै बेहाय एग्जाम्पल महरै दा फार्स्टआवनो आङो बाक्सानिखौ नायनोसै बेहाय फैसा हाबदोंना हाबाखै दा बेहाय फैसाया हाबाखै एबा लिस्टआ ओंखाराखै नोंथांमोना हाजार बेवहाय नाम होबाबो मोननाय नङा बे जाबाय क्लियार दानिया जों थांनोसै नेक्स्टआव दा नेक्स्टआव जों थाङोबा जों क'क्राझारखौ नायनोसै लोगोफोर आं नोंथांमोननो गासैखौबो डिटेल्सखौ होगोन जे मानो थाखाय हाबाखै एबा सोरना हाबाखै नोंथांमोना फारि फारि मोनलांजोबगोन दा जों बेगाव थांनोसै दाथ' लोगोफोर बाक्साना हाबाखै बेनिफ्राय जों नायनोसै दानिया क'क्राझार थ' लोगोफोर क'क्राझारनाथ' फैबाय लिस्टआ नोंथांमोना नायदो दा जों बेहाय नायनोसै मात्र बिटिआर लेभेलनिखौ नायगोन नाथाय बाखि डिस्ट्रिक्टआथ' हाबखाबाय लिस्टआ फैखाजोब्बाय नन बिटिआरना आं नोंथांमोननो थेवब्लाबो लास्टआव मोनसे एग्जाम्पल लाना फैगोन दा जों बेहाय क'क्राझारखौ नायग्रोनोसै दा बेहाय लिस्टआ नै ओंखारजोब्बाय आरो लोगोसे मोनसे खोथा नोंथांमोना दानिया नटिस खालामदो बेहाय मोनसे मोजां खोथा दङ बेनो जाबाय खायसेना हाबाखै क'क्राझारब्लाबो नाथाय लोगोफोर जाहोना जाबाय नैबे LAC थायो मोनसे LAC थायोना MLAनि LAC बेनो जाबाय लेजिस्लेटिभ एसेम्बलि कनस्टिटुवेन्सि थायो बिनि मोनसे नाम थायो जेरै गसाइगाव दङ गसाइगाव वेस्ट क'क्राझार बा इस्ट क'क्राझार बेबायदि थायोना दा बेहाय सोरना हाबदों नोंथांमोना गोसोआव लादो जे जोंना मानो हाबाखै होननानै कमेन्ट खालामगासिनो दङ बेनो जाबाय क'क्राझारब्लाबो नैबे गसाइगावना हाबबाय गसाइगाव LACना ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जों गाहायाव मोनगोन बेनो जादों नोंथांमोना बेहाय नुनो मोनगोन क'क्राझार वेस्ट बिथांमोना हाबबाय आरो बाखिना हाबाखै दा बेनिखायनो नोंथांमोना जानांगौ खायसेया मोनाखै दा बे प्रब्लेमा सल्भ जाबाय आं खिथाखाबाय क्लियार खालामखाबाय दानिया नोंथांमोना डाइरेक्ट लिस्टबो नायनो हागोन जे नोंनि नामा दंना गैया जुदि नोंथाङा क'क्राझारनिबाबो मोनाखैबा बेहाय नामखौ होनानै नायदो जे मा जामारदों नोंथाङा मोननाय नङा मानो होनोब्ला नैबे LAC वेस्टआवसो हाबदों नालाय दा जेरै हमना ला इस्ट क'क्राझारनि बेहाय आं नुवासै नोंथांमोना इस्ट क'क्राझारनिबा मोननैबो नङा जानो हागौ नोंथांमोना बेखौ नायना लादो आं डिटेल्सखौ होजोबला आं बुजायखाबाय बेखौ दानिया जों नेक्स्टआव थांनोसै दानिया जों नायनोसै लोगोफोर बाक्साखौथ' नायखाबाय जों चिरांखौ नायनोसै दा जों नायनोसै चिरांखौ नायनोसै बेहाय दङ लोगोफोर नोंथांमोना सिरियाल नाम्बार 7आव नायबानो जाबाय बेहाय लिस्टखौ नायनोसै चिरांनिया दङना गैया दा नै लोगोफोर सेम प्रसेस नोंथांमोना आं जेरै होनदों बेबायदिनो माखासे LAC थायो जेरै सिडली बेहाय सिडलीना हाबबाय बिजनीना हाबबाय आरो खायसेया जेरै दंबावो LAC दंबावो बेना हाबाखैबो जानो हागौ जुदि नोंथांमोना बेनिफिसारि लिस्ट फैयाखैबा बेखौनो नोंथांमोना बुजिना लादो जे नोंथांमोना हाबाखै बेनो जाबाय LAC वाइस थायो मोनसे MLA समिति थायो बिथांमोननि एरियाना हाबग्रोबाय जेरै सिडली आरो बिजनी ओमफ्राय दानिया जों नायनोसै उदालगुरियाबो लोगोफोर हाबदोंना हाबाखै नोंथांमोना नायनो हासिगोन दा खोथाया बेनि लोगोफोर नोंथांमोना चेक खालामबाय थानांगोन बिटिआर लेभेलनिखौ दा जों नायोबा उदालगुरियाव आरो हाबाखै नै आं नोंथांनो देखायगासिनो दङ दा जेरै नै लोगोफोर उदालगुरिनाबो हाबाखै दा मानि थाखाय हाबाखै दा बे जाहैबाय लोगोफोर गिजानि उदालगुरि आरो बाक्साना सेंसन जाथ'वाखै सेंसनाथ' जाबाय लोगोफोर नोंथांमोना सेंसनाथ' जाखाबाय 167 क्रर फैसा सेंसन जाबाय आरो थाबैनो बेखौ रिलिज खालामगोन होननानै नटिस होखाबाय ओमफ्राय दानिया जों बेगाव थांफिननानै जों मा खालामनो हायो नोंथांमोननो दायो आं देखायनोसै गासैबो स्टेपखौ दा जों बेहाय नेक्स्टआव जों नायनोसै बेहाय जों हम पेजाव फैबाय दा बेवहाय फैनानै नोंथांमोना मिथिखाबाय कमप्लेन होनोबा बेहाय बेखौ नांथ'ला दानिया साबमिट
ग्रिभेन्सआव नोंथांमोना फैदो आरोना आं जिथु स्किमनि बागै होदोंमोन नोंथांमोना जिथु पिएम किसाननि बागै नायदोंमोन जानांगौ बुजिबाय नोंथांमोना बेबायदि ग्रिभेन्स होनो हायो आरो जे नोंहा मा जादों बेनिफ्राय डाइरेक्ट बेनिफिसारि स्टेटास नायनोबा नैबेवहाय थुदो जेरै क'क्राझारना खायसे मोनाखैबा बे बेनिफिसारि स्टेटासआव थुना होदो ओमफ्राय डाइरेक्ट नायदो नोंनि नामा दङना गैया लिस्टखौ नायनो हायो स' आं दायो नोंथांमोननो बे बिअ थांनोसै बिअ थांनानै आं नोंथांमोननो गासैखौबो देखायगोन मारै खालामनांगौ दा लडिं जागासिनो दं लोगोफोर नेटआ एसे स्ल' बेनिखायनो नोंथांमोना धोर्ज हम आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बेबायदिनो नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनबाय थागोन दा बेहाय नेटआ एसे स्ल' जादों नोंथांमोना नेथ'दो दसे सम दा बेवहाय नोंथांमोना नुबाय नै अरुणोदय बेबायदि बेनिफिसियारि सामारि नुबाय दा बेहाय दानिया नोङो बेहाय डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो जेरै नोङो चिरांनिबा मोनाखैबा नोङो चिरांखौ खालामदो बिनिफ्राय नोंनि लास्ट एकाउन्ट नाम्बार 7थानिफ्राय नोंथांमोना होनांगोन आरो 10था थायो नालाय जेनेबा हमना ला स्टेट बेंकना सिगांनि मोनथामखौ नांला लास्टनि एकाउन्ट नाम्बारखौ होदो नों जिथु फर्माव नोङो साबमिट खालामदोंमोन बेहाय इन्टार खालामदो टाइप खालामदो बिनिफ्राय चेक आनादाराव थुना होदो अब्लानो नोंनि स्टेटासा गेवना फैगोन जे नोंहा मोनदोंना मोनाखै एबा लिस्टआ फैदोंना फैयाखै दा बेखौ बुजिबाय दा जों बेक थांफिननोसै आरो मोनसे खामानि नोंथांमोना ग्रिभेन्स होनो हागोन आरो एबा कमप्लेन बा रिपर्ट होनो हायो दा बेनिखायनो जों मा खालामनांगोन जोङो नैबे साबमिट ग्रिभेन्सआव थांना होदो दा बेहाय फैनाय लोगो लोगो दानिया मा खालामनांगौ नोंथांमोना नायदो डिटेल्सखौ दा बेहाय नै लोगोफोर नोङो बेहाय नोंनि नामखौ लिरना होदो बे इन्टार नेमाव लिरना होदो बेनिफ्राय फन नाम्बारखौ होदो नों जिथु फर्म साबमिटआव होदोंमोन बे दानिया डिस्ट्रिक्टखौ बेहाय सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय इमेल आइडिखौ होना लादो आरो एड्रेसखौ गासैखौबो फिल खालामदो बेनिफ्राय पिन कड होदो बेनिफ्राय केटेगरि अफ ग्रिभेन्सखौ नोंथांमोना नायदो कमप्लेन एबा साजेसन दा लोगोफोर नोंथांमोना कमप्लेन होनो नांथ'वा साजेसनखौ लाग्रोदो जे नोंना मानो थाखाय फैसाया हाबाखै जिथु आं बुंदोंमोन ना LAC थायोना LACआव जुदि नोंथाङा ओमफ्राय मोनसे खोथा जुदि LACब्लाबो नोंथांना जुदि LACआ बयनाबो हाबबाय नाथाय नोंनाल' हाबाखैबा नोङो कमप्लेनाव होबानो जाबाय खिन्थु जुदि LAC नोंना आलदाखाबा जे नोंसिनाव रावनावबो हाबाखैबा साजेसनखौ लाग्रोदो बेहाय थुनानै होदो सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नोंथांमोना एटेचमेन्ट होदो आरो माबा मोनसे प्रुफ डकुमेन्ट्स होनानै होदो बेनिफ्राय दानिया नोंथांमोना नुनो मोनबाय बेहाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिरनो हागोन आरो जे नोंहा मा प्रब्लेम जादों एबा नों मा मिथिनो लुगैदों बेखौ नैबावहाय लिरनानै होनो हागोन बेनिफ्राय साबमिट थुदो अब्लानो नोंहा रेजिस्टार जासिगोन आरो नोंहा आन्डार प्रसेस एबा रिभिउ खालामसिगोन नोंनि प्रब्लेमखौ थिग बेबायदिनो बिदि प्रसेस नोंथांमोना खालामनो हायो इजि प्रसेसआवनो नोङो मिथिना लानो हागोन जे नोंना मा प्रब्लेम जादों फैसा एबा लिस्टआ स' लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेनोमोन थ' दानिया लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेबायदिनो आपडेटखौ मोनबाय थागोन आरो लोगोसे नोंथांमोना इडुकेसन आपडेट जब इडुकेसन गासैबो मोनजोबगोन लोगोसे नोंथांमोना टेकनिकेल भिडिअबो मोनगोन बेनिखायनो बड' जब इनफ' इउटुब चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालामबाय था आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै नायबाय थानो हायो स' लोगोफोर आरो दा बावैनो ग्रेजुवेट फाइनान्सियेल एसिस्टेन्सनि खबरा फैथारसिगोन टि ट्राइब्सनाथ' हाबखाबाय नाथाय जोंनि ST फोरनाल' हाबाखै आरो जेब्ला मोनसे नटिस मोनगोन आं नोंथांमोननो थाबैनो नटिफिकेसन एबा आपडेटखौ होगोन स' लोगोफोर आं बेहायनो दोनथ'बाय भिडिअखौ